खुलुमबाय खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रिएसन इउटुब चेनेलाव बराय हरग्रोनाय थाबाय लोगोसेनो गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय जों दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोननि सेराव नुजाथिफैलायबाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोंहा मेडाम शशि ब्रह्मआ आर'नाइखौ लानानै लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोगोन नोंथांमोनहा अननानै खोनासंलांलायदो आर'नाइखौ लानानै लिमारिक आर'नाइया बर' हारिनि गुबै सिनायथि बेखौ बाहायनांगौ जों बयबो गथि गथि बियो जोहोलावनि दिन्थि बिजों खाफ्रायो जानजि बेखायनो सनमान होनांगौ जों बिनि बेसेनथि गोदोनि दिनाव आइजोफोरा आर'नाइ दायोमोन सानसेयावनो सोंना सानसेयावनो दानो हायोमोन गानहोयोमोन जोहोलावनो दावहाथिलियाव देरहानो बेखायनो आइजोफ्रा सनमानजों आलो आलो दोनोमोन आर'नाइनि गुबै आगरानो जाबाय बन्दुराम बे बन्दुरामानो गोहो बोलो होयोनो जै राम गोसोआव जाखांफैयो फारियाव हाजो आगर एरखाङो आर'नाइखौ नुखाथारो समायना नायनो आराम आर'नाइनि ओंथियानो जादों दावहारुनि सिनायथि बेखौ बाहायनायनि थाखाय दङ गोबां खान्थि जानला मोनला दाबाहाय जेराव मेराव दागारहाय जानाङो आइजोफ्रा बिनि थाखायनो रुवाथि आर'नाइनि गेजेराव थानाय बन्दुराम आगरा दुलुर दालार बुहुम बायदि बेसेबा समायना बे आगरानो ओंथि गोनां बर' हारिनि लोगो जिउनां बन्दुराम आगरनि गेजेराव दङ बैग्रि बिबार साजायना आर'नाइ फालिनि गेजेर गेजेर एरोमोन बिफां नुनायाव समायनाय बादि गोबां रोखोमनि लाइफां बुङोमोन आबैमोना बेयावनो दं गोहोआ बेखायनो बर' हारिया बाहायनांगोन बेखौ सिरिबां आर'नाइ फालि जिङाव हाजो आगरा फोरमायो बर' हारिया हाजो हाला मिथिंगाखौ मोजां मोनो हाजोनि दाउमा दाउसाखौ मिथिंगा रानि महरखौ बेखायनो आर'नाइ फालियाव समायनाय एरखांफायो नै बर'फोर बे आर'नाइखौ रावनोबो फानहरनाङा सेनानै लानो नाजागासिनो दङ हनै गुबुन हारिया समायना नुब्लानो सेनानै लानो नागिरो नङाब्ला जेबो सिनायथि गैया जागोन बर' हारिया आर'नाइया बर' हारिनि गोहो बोलोनि दिन्थिसो दावहारु बायदि नुथारो बर'फोरखौ आर'नाइ लाब्लासो जोहोलाव दैमालु बायदि बास्राम जोहोलाव बादि बुजि रोङैफ्रा बाहायनो नागिरो उल्थां फाल्थांसो गोदान मुगानि बर' सेंग्राफोर जानजिया खाफ्रादो आर'नाइखौ गोदोनायाव आलायदो जानजि खादो ओंखारबोदो दावहाथिलियाव सिनायथि लादो गावनि हारियाव जोहोलाव मुङै बर'लेण्डआव गावखौ बाउसोमदो बे आर'नाइखौ हाथाइसालियाव फानोब्ला गोजा गोमो गोथां बायाथ' गां बायदि गाबनि आलायोब्ला बेसेबा समायना नुखाथारो सोरगोफुरियाव बिबार बारनाय बायदि नुयो हिन्जाव गोदानखौ समायना नुखाथारो आर'नाइ जोमोब्ला हांमा हांसानि आर'नाइ हरो सिख्लाफोरा गोसो थोनाय हौवाफोरनो आजावो सेंग्राफोरा बिनो गोसो थोनायनि ग्रिटिंस आर'नाइजों फोरमायहरो किस गोसोनि साननाय फोरमायलायो सेंग्रा सिख्लाफोरा जोब्बाय दिनै नोंथांमोना जोंहा मेडाम शशि ब्रह्मनि गावनि राफोद आखाइजों सुजुनाय आर'नाइ फालि एबा आर'नाइखौ लानानै लिमारि खन्थाइ सुजुनायखौ गावनो फरायनानै खोनासंहोबाय नोंथांमोननि सेराव नोंथांमोना गोजोननाय मोनबाय जानांगौ गासै मोन 12थि खोन्दो ना गासै मोन 12थि खोन्दोनि लिमारि खन्थाइ फरायनानै बिथाङा खोनासंहोबाय नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोननि सिगाङाव बिथाङा आर'नाइनि सोमोन्दै एबा आर'नाइखौ माबायदियै जोङो दानाय जायो एबा आर'नाइया मानि सिनायथि बे आर'नाइनि बेसेना बेसेबां बिनि सायाव बिथाङा रोखा रोखायै नैबे गावनि राफोद आखाइजों सुजुनाय आर'नाइखौ लानानै लिमारि खन्थाइ बे खन्थाइयाव फोरमायलांबाय नोंथांमोना खोनासंनानै गोजोननाय मोनबाय जानांगौ
जों गासैबो मिथिखागौ नङा होमबा बे आर'नाइया जोंहा बर' हारिनि सिनायथि नङा होमबा बर' हारिनि सिनायथि गासै गथ' गथायनिफ्राय लानानै जोंहा बोराय बुरैसिम बे आर'नाइखौ सिनाय हाखायो आरो एबा बे आर'नाइनि बेसेनखौ जोङो जेन बुजिनो नाजायो बिनि सोमोन्दै बिथाङा नैबे खन्थाइनि गेजेरजों जोंहा बर' हारिनि उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ माने गावनि खन्थाइनि गेजेरजों फोरमायलांबाय आरो एबा बोसोन हरबाय आरो बेवहाय बिथाङा गिबियावनो बुंदों जेनेबा नैबे आर'नाइया एबा आर'नाइखौ जोङो माबोरै दानाय जायो होनबा जेनेबा जोङो गिबियाव गोदो गोदाय आरोना एबा सिगाङो बे आर'नाइखौ जोङो जेनेबा माने आगर एरग्रोनानै लायोमोन आरो बे आगरखौ एरनानै लानायनि उनावहाय जोङो मा खालामोमोन नो खननानै लायोमोन आरो बे नो खननानैसो जोङो माने फिरायफिननानै माने बे आर'नाइखौ दायोमोन आरो ना होमबा गोदोनि समाव जों आखाइजों दानानै आखाइजोंनो आगर बेबायदि एरनानै नो दायोमोन खननानै लायोमोन आरो खायसे हरखा गंब्रै बेवहाय जोङो दिखांनानै लायोमोन नाथाय आथिखालाव माने गोबां सहस जाबाय आरो बे आर'नाइखौ मेचिननि दानाया दारै मेचिननि दारै दानाय दानायनि जाबाय थाखाय जाहाथे बाजाराव जोङो थाब थाब हानानै फाननो हायो बेखौ नोजोर होनानै मेचिन दिहुननाय जाबाय आरो बे आर'नाइया जोंहा बर' हारिनि सिनायथि जोहोलावफोरखौ गानहोनाय एबा बायदिसिना मोजां मोजां मिथिं दावथिङानो जा एबा सुख मुहुर्त एबा मोजां समफोराव आरोना होमबा हाबा बिबायानो जाया मानो बेबायदियाव जोङो आर'नाइखौ बर गोदान नङा होमबा बर गोदान एबा खैना गोदान हिन्जाव गोदान बिसोरनोबो जोङो लानाय नुनो मोनो एबा लायोब्ला मोजां नुयो आरो एबा गावखौनो गाव सासे बर' होननानै सिनायथि लानो हायो आरो आर'नाइनि गेजेरजों थिग बेबायदिनो जोंहा आर'नाइनि फारियाव एबा रोबैयाव सारि सारि हाजो आगर एरखांनाय जायो आरोना बिनि ओंथिया माने बर' हारिया जेनेबा मिथिंगाखौ मोजां मोननाय हाग्रा बंग्रा दानस्रांनानै बेवहाय रायजो जानाय थिग बेफोरबायदिनि जेन नेरसोन बायदि मोनो आरो ना होमबा नेरसोन ना फोरमायो आरो थिग बेबायदि आरो दा बिनि नैबे खन्थाइनि गेजेरजों बिथाङा आर'नाइखौ ओरैबायदि माने बेसेन गोनां नङा होमबा जोङो बेखौ जेनला मेनला बाहायनो नाङा जेनेबा जोङो बे आर'नाइखौ माने जोबोद माने बेसेनजों गोसो गोरबोजों मोजां मोननानै माने मोजां खामानियाव माने बाहायनांगौ होननानै बुंदों आरो बिथाङा जानला मानला दा बाहाय होननानै बुंदों आरो बिथाङा नैबे खन्थाइनि गेजेरजों जोंहा लाइमोनफोरखौ आरोना होमबा लाइमोनफोरखौ एबा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ आर'नाइ फालिखौ लानानै माने ग्रिद ग्रिद गावखौनो नैबे हारिनि अलखदनि समाव गावखौनो बावसोमनो थाखाय गावनि हारिनि सिनायथिखौ लानानै बावसोमनो बिथाङा खावलायदों आरो ना होमबा हारिनि खामानि मावनो खावलायदों आरो थिग बेबायदिनो आरोबाव बिथाङा गोबां नैबे लिमारिक खन्थाइनि गेजेरजों गोबां माने जेनेबा बेयो बर' हारिनि गोहो बोलोनि दिन्थिसो होननानै बुंदों आरो आर'नाइखौ माने गोहो बोलोनि दिन्थिसो दावहारु बायदि नुथारो बर'फोरखौ आर'नाइ लाब्लासो होननानै बिथाङा बुंदों आर'नाइ खायोबा जानजियाव खानानै थुंग्रि लायोबा बर' सेंग्राफोरखौ जोहोलावफोर बायदि नुयो दावहारु बायदि नुयो होननानै समायना नुयो आरो दाद खोमथा बासिराम जोहोलावमोन बायदि दैमालु जोहोलावमोन बायदि नुयो होननानै फोरमायदों आरो थिग बेबायदिनो सेथि खोन्दोआवबो बिथाङा बुंदों माने नैबे आर'नाइखौ हाथाइसालि एबा हाथाइ बाजाराव फानोब्ला सारि सारि आलायनानै दोनोब्ला माने सोरगोफुरिया जेन गोमो गोथां बिबार बारनाय बायदि समायना नुयो होननानै बेबायदि माने बुंदों आरो बिथाङा जेनेबा बिबार बारिजों रुजुदों आरो माने जोंनि जा आर'नाइ फालि बे आर'नाइ फालियाथ' जोबोद समायना नङा होमबा बेखौनो बिथाङा बिबार बारिजों रुजुनानै फोरमायदों आरो जोबथि 12थि खोन्दोआव बिथाङा जोंहा लाइमोनफोरखौ एसे जंखायलायबाय आरो ना होमबा आथिखालाव माने सेंग्रा सिख्लाफ्रा गोसो थोलायोब्ला नैबे आर'नाइखौ ग्रिटिंस महरै हरो होननानै बुंदों आरो गोदोनि समाव ग्रिटिंस हरोमोन नाथाय आथिखालाव नैबे आर'नाइखौनो हरनानै गावनि मोजां मोननायखौ फोरमायलायो बेखौ बिथाङा एसे मिनिहोबाय आरो ना होमबा आरो मायबा बुंनांगौ गैला
दिनै जोङो गोबां सावरायनांगौ होननानै सानाखै नोंथांमोना गासैबो मिथिखानाय आर'नाइनि सोमोन्दै बेखायनो जोबनायाव गासैनिसिमबो जोंनि इउटुब चेनेलखौ अनसायगिरि नोंथांमोननि सेराव गोजोननाय आरो खर' गंग्लायनाय जासिनानै दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय